Welcome to Arunachal Pradesh. Northeastनि second थान्दासिन जायगा जेथिंबो आर्मियानो आर्मि जेथिंबो बरफ जेथिंबो गोजौ गोजौ पाहार वेलकाम टु अरुणाचल प्रदेश गाइस नायदो दानिया अरुणाचल प्रदेशनि नुथायफोरखौ Hello guys, जों दायो दंफैयो अरुणाचल पाहार सायाव बिराद थान्दा बहुत नायदों जों टाउन टाउननि सिङाव बमदिला बमदिला दायो जों थांगोन बमदिला दा बमदिलानि सिगाङाव एसे पाहारनि इन्जय लादों आरोना बिराद थान्दा लोगोफोर आपेल बागानाव आपेल नायनो फैदोंमोन नाथाय बिराद दुखुनि बाथ्रा लांदां रानस्रावजोब्बाय आपेलानो गैया नैबेनोमोन आपेल बागाना लोगोफोर जेबो एकदम बिलाइबो गैया फिथाइबो गैया रानस्राव सेरगावनि आपेल बागान लोगोफोर हेभेन नायनो दा हेभेन नाय बयनिख्रुइ साबसिन पाहारानो नैखौ बादि नांदों बेस्ट हेल' लोगोफोर मोनफैबाय दिनैनि बमदिला टाउनावहाय एकदम फुंनिफ्रायनो सलाय गारियाव मा होनना बुङो जेबो दैबो लोंनो मोनासै सफैनांगौ नालाय फुंनि मा होनना बुङो 9टा 8टासो ओंखारबोदोंमोन जों ओमफ्राय सेरगाव एसे एप्पोल बागानाव हाबहैबाय एप्पोल बागानाव एप्पोलानो गैयामोन नालाय बेनिखायनो डाइरेक्टलि बमदिलाव फैबाय जोङो दा बेयावहाय एसे गरम खामालानि जानानै दुबा चावमिन जानोसै बेयाव मा मोनो गरम बुस्थु नायनोसै जुदि बेवहाय दिनैनो जोङो टावाङाव थांनो सेस्था खालामबाय माने बिराद बरफ नुनो मोनो आरो बाराद्राय नङा एसे बरफ पाहाराव बिराद थान्दाखा एकदम जेथिंबो एकदम जोमै दोखोबजोबनाय जोमैयानो जोमै sorry जोमैखौ नुदों ना बरफ नुदों Southwest on National Highway. Woo! Korea दायो जोङो बेनिफ्राय थांगोन सिला टप माने सिला पास होननाय जायगानि सिला टप आरो बेनिख्रुइबो एकदम गोजौसिन बेयाव बांसिन बेनिख्रुइ बारा बरफ मोनगोन आरोना आरो सिला टपनिफ्राय थांगोन जोङो डाइरेक्ट टावां लेट्स गो गाइस हेल' गाइस जों दायो मोनफैबाय सिला टानेलाव बिराद गोलाव मोनसे टानेल दा आरोना 120 मिटारसिम
Ini borok kiri jangan gitu dah borok dia unlucky. Apel bagan oba apel kerja. borok kiri time abu jeng kenal apa? Enggak. Kamu jarak itu pun ngono atta bozo. Ya, pahal satu. Korea. Lihat muzang views nanti menurut na bini frey. Welcome to Arunachal Pradesh. Army पनि जागा नालाय जेरावबो आर्मीनि स्टेसन কি তোর লয় আছে কেন না পুলিশে মানে কিবা তুতুল তলৰ তুতুল सिला पासनि मोनसे सिला लेक होननाय जायगा दंफैयो आरोना सिला लेक नायनो हनै बिराद मोजां मोनसे एसे बरफ दं बेयाव बारा बरफ नङा एसे एसे बरफआनो ओरैनो खोरिबालाय बिराद बरफनि महर आरो borof guys pun borof birat tayo dong Thank you for watching.